खुलुमबाय आं दिनै बहुत गोबावनि उनाव भिडिअ बानायनो गोनां जादों मानो होनोबा दाख्लैसो सप्ता खनसेसो जाबाय आं फेमिलि लानानै बावखुंग्रियाव बेरायहैदोंमोन फेमिलि लानानै आरो ओमफ्राय बे समाव सासे आंनि लोगोआ जोंनिनो राइडार मानसि बाइकार अरुणाचलनिफ्राय फन हरदों आं खोन्थाहरदों जे गावसिनि खुरमा जानाय माने आलासि जानो थांनायाव कारिगावआव क'क्राझाराव आलासि जानो फैनायाव थारमाने सासे हौवाजों लाखिजानानै माने हाबा होजानो नागिरबायमोन आरो माने हाबा होनो थाखाय लाखिबाय ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय मा न'खरनि मानसिया हिन्जावनि न'खरनि मानसिया चिरांनिमोन ओमफ्राय बिसोरो जेब्ला फैयो लांफैफिननो थाखाय मानो होनबाथ' प्रिभेन्सन अफ चाइल्ड मेरिज एक्ट 2006 नि दफा मथे बा आयेननि मथे 18 बोसोरनि गाहायाव हौवाफ्रा हिन्जावफ्रा हाबाखौनो जानो मोनखाया दा हिन्जावाथ' 16 बोसोर बेसेबांबा मासल'मोन दा बेनि थाखायनो हिन्जावनि न'खरनि मानसिया लांफैफिनदोंमोन जाहैबाय आरो क'क्राझाराव माने कारिगाव खाथि थिनालि खाथियाव आरो ओमफ्राय दाना खोथाया ओरैबायदि जाहैदों हौवानि न'खरना नारा नाथा खालामनानै नारनानैसो दमखि होनानैसो हरबाय जाहैदों ओमफ्राय बेनि उनावसो जेब्ला न'आव थांफिनो होनबासो आंनाव फन हरनो थिननायखाय आंनाव फन हरबाय आरो माने सिगाङावथ' आं प्रटेक्सन अफिसारमोन नालाय ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव आरो आङो बहुतथा केस चाइल्ड मेरिज केसखौ आं बहुतथा मोनबोदों हमथाबोदोंबो रेस्किउबो खालामबोदों समाधानबो खालामबोदों दा बेनि थाखायनो जोंना एसेबाबो रेकर्ड दं नालाय बेनि थाखाय आंनो लोगोफ्राबो मोनथिखानानै मोनथिगौ हागोन खोमा होननानै फन हरनाय जायो आरो दा आं बुजायहरबाय बे हिन्जावनि बिमा बिफाखौबो बुजायहरबाय आं जेनेबा बिसोरनि काजिनखौबो बुजायहरबाय जेनेबा थाबनो पुलिसनो केस रिपर्ट हो ओमफ्राय चाइल्ड मेरिज एक्टनि आन्दाराव जाय मानसिया पुर'हित हाबा होनो नागिरग्रा बा हाबा होग्रा जाय मानसिया विटनेस सिगनेसार होग्रा जाय मानसिया ओंखाम जाहैदों हाबायाव मोसाहैदों बिसोरबो गासिबो दायनिगिरि हौवानि बिमा बिफा बिसोरबो दायनिगिरि बिसोरो मा मोनसे रां होनांगोन जुरिमाना आरो बोसोरसे बिसोरो जेल जानांगोन दा बे बुस्थुखौ आं बुजायहरनानै होनबाय आरो थानायाव होनो ओमफ्राय बिसोरथ' आउटपस्टसो गोलैयो नङा ओमफ्राय आउटपस्टआव होबायबो आउटपस्टआव होनानै ओमफ्राय पुलिसनिफ्राय नटिस हरबाय आरो बे हौवानि न'खराव दा हौवानि न'खराव हरनानै माने दोनथ'लायनाय जाबाय आरो थारमाने 18 बोसोर जाबा हाबा होसिगोन होननानै ओमफ्राय दा फैयै फैनानै मैया 10 तारिख ना मैया 10 तारिख मैया आंनाव फन फैदों मोनसे भुटान बर्डारनिफ्राय फन फैदों दादगारिनिफ्राय फन फैदों आरो आं जे ओरैबायदि केस जादों जाहारबारि एरियायाव माने सासे गथ'खौ 13 बोसोर 13.5 बोसोर 14 बोसोरनि गाहायनि गथ'खौ माने लानानै खारदों जाहैबाय आरो सासे हौवाया ओमफ्राय जेब्ला न'खरनि मानसिफ्रा मिन्थियो होनबा जेनेबा नाम्बारखौथ' मिन्थिबाय नालाय ओमफ्राय पुलिसनि केस होनो थांनायाव हौवाया मा होनहरदों जाहैदों हिन्जावनि न'खरखौ फन हरनानै नोंसोर जुदि पुलिस केस होयोबा पुलिस रिपर्ट जुदि होयोबा नोंसाजोखौ आं बुथारनाय जासिगोन खोमानानै दोनगोन आंबो थैगोन बिदि जाहरबाय आरो माने थ्रेटेनिं हरबाय दा मैया आंनो खोन्थाहरनायखाय आं बुंबाय नोंथांमोनाथ' पक्स'खौथ' खोनाबाय बिदि होनहरबाय आरो आं पक्स'नि आयेनखौथ' नोंसोर खोनाबाय जानांगौ ओमफ्राय गावसोर होनबाय जोंथ' बांद्राय मोजाङै मिथिया ओमफ्राय सारा एसे बुजायनो हागोन नामा होनना बुंबाय ओमफ्राय जिखुनु आं खोन्थाहरबाय दाथ' जेनेबा आङो डिपार्टमेन्टआव मावला दाथ' रेजिगनेसन होबाय गोबाव जाबाय आं रेजिगनेसन होनाया ओमफ्राय दाथ' आं जेनेबा ससियेल एक्टिभिस्ट बायदिसो जानानै दङ दा बुजायहरबाय आङो पक्स'नि आयेन मथे जिखुनु उन्दैसा गथ'खौ दाङोबा मोदोमफ्राव जानला मोनला दाङोबा माने दांथावै जायगाफ्राव दाङोबा बेखौ सेक्सुवेल हेरेसमेन्ट बा सेक्सुवेल एबिउसआव पक्स'नि एक्टआव बेखौ दोनो जायो ओमफ्राय आरो बेखौ जुदि 18 बोसोरनि गाहायाव जुदि हाबा लानानै बेखौ जुदि फिजिकेलि दांदोंबा बा मोदोम सोदोम दांदोंबा बा आथोन गेलेलायदोंबा हाबा जादोंबाबो खिन्थु हिन्जावा जुदि 18 बोसोरनि गाहायावबा बेबो पक्स' एक्टआव गोलैगोन बेबो ओमफ्राय जाय मानसिया बेखौ रिपर्ट होआखै मोनथिनानै जे गथ' सासे सोरबा सासेजों जिनाहारि खालामजादों बेखौ मोनथिनानै जुदि बे रिपर्ट होआखैबा पुलिस केस होआखैबा बेबो बिथाङा खिन्थु जेलाव थांनांगोन दा प्रटेक्सन अफ चिलड्रेन फ्रम सेक्सुवेल अफेन्सेस एक्ट होननाय दं 2012 पक्स' एक्ट होननानै बुङो जायखौ बे एक्टआ बिराद स्ट्रं ओमफ्राय दा बे हौवाया एसे मानसिया लिटारेटबोमोन जाय मानसिया आङो फन हरदों गावसिनि गामियाव जानायखाय आरो गावबो एसे खुरमा जायो नामा ओमफ्राय आं होनहरबाय नोंथांमोनहा जुदि आंनि जाखिनि एडभाइस दङ आंनि जाखिनि नोंसोरखौ आं फोरोंनो गोनां दङ बेखौ जुदि नोंसोर लायोबा आं स्टेप बाय स्टेप हेल्प होलांगोन नोंसोरखौ होननानै
ओमफ्राय आं बाय दा फार्स्ट एन्ड फरमस्ट नोंसोरखौ थ्रेटेनिं हरदों नोंसिनाथ' फनावथ' रेकर्ड दङ गावसोर औ ओमफ्राय नोंसिना गामियावथ' बयबो मिथिगौ बे हौवायानो लांथारदों होननानै औ होमबा नोंसोरो अननानै दानो पुलिसाव रिपर्ट हो आउटपस्टआव होननानै एबा बिसमुरि आउटपस्ट गोलैयो नालाय बिसिना क'क्राझाराव ओमफ्राय बाहाय हैदो नोंसोरो जास्ट रिपर्टल' है ओमफ्रायो उमुकजों थांदों उमुका लांदों बेखौ ओमफ्राय नोंसोरखौ फनाव लेंहरफिननायाव माने हिन्जावखौ बिहरफिननायाव थ्रेटेनिं हरदों होननानै बेखौ एफआइआर आव मेनसन खालामना हो बे खोथाखौ आं बुंबाय ओमफ्राय दाना बिथाङा जाहैबाय एसे प्रब्लेम जागोन नामा सार जाबाय पुलिस रिपर्ट होनाया जुदि प्रब्लेम जायोबा होनबाथ' आंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैला आंनाथ' होनबालाय आखायाथ' खानायसो जाहैबाय आं बेखौ जेबो हेल्प होनो हाला नङा नङा दा बेनि थाखायनो आं बिथांमोनखौ होनहरफिनबाय आरो नोंसोरो जुदि पुलिस रिपर्ट होनो बादोंबा होनबालाय गावबुरानावबो ओमफ्राय गावबुराफ्राथ' जों एसे गोरों गोरा जाखायो मोनथिनाय जोंथ' बिसोरखौ आरो एवेरनेस प्रग्रामफ्रावबो जों गावबुराफोरखौ लाफाबाय थाबोदों गोदो समाव जेनेबा आं जेब्ला प्रटेक्सन अफिसार समाव गावबुराफोरखौ प्रटेक्टा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गावबुराफोरखौनो आङो एवेरनेस प्रग्रामखौ आं लाफाबाय थायोमोन दा बेनि थाखायनो बिथांमोनहाबो डेफिनेटलि बिसोर पक्स'नि आयेननि बिखय मिथिगोन चाइल्ड मेरेजनि आयेननि बिखय मिथिगोन दा बे खोथाखौ आं होननानै गावबुरानाव थां होनना बुंबाय आरो नोंसोरो नोंथांमोना उसुबिदा मोनोबा दाना आं बिदि होननानै फनखौ दोनथ'नाय जाबाय आरो दाना दोनथ'नाय जानानै बेलासियाव मैया बेलासियाव आंनाव फन हरफिनबाय बे सेंग्राया जाय मानसि एसे जेनेबा गोरों बिथाङा फन हरबाय ओमफ्राय होनबाय जों बेखौ गामियावसो रायज्लायबाय ओमफ्राय जों बेखौ केस होआसै जाबाय ओमफ्राय आं दुखु मोनदों मानो होनबा बेखौ जुदि गामियाव रायज्लायनानै पक्स' एक्टनि आयेनाव थांनाय गथ' सासेखौ लानानै थांनानै जुदि बेखौ आरो न'खरनि मानसिखौ जुदि लाइफ थ्रेटेनिं हरोबा बिथांखौ जुदि आयेननि सास्ति होनो हायाबा बा आयेना मा दरखार आयेनखौथ' नोंनि आंनि थाखायसो बानायो नङा होनबा गभर्नमेन्टआ सिस्टेमा जोंनि थाखायसो नङा होनबा दा बे आयेनखौ जोङो जुदि बाहायनो रोङाबा होनबालाय नों लाख लाख हाजार हाजार आयेन बानाय दोरखारानो गैया होनबा मा मुलाम्फा जाखो होनबा आयेन बानायनायनि आयेनखौनो जुदि जों बाहायनो रोङाबा दा बेखौ रागा जोंनानै आं होनबाय आरो होनबालाय नोंसोरो जुदि आंनि खोथाखौ मानियाबा आयेनखौनो जुदि नोंसोर फल' खालामनो दोरखार गोसो गैयाबा होनबालाय आंनि हेफाजाबखौ नोंसोरनो नाङा होनना बुंबाय ओमफ्राय आंनो डिटेल्सखौ मोजाङै हरफिन अननानै बे हौवानि डिटेल्सखौ हिन्जावनि डिटेल्सखौ गामिनि नामखौ हर आंनो फाइल खालामनो नांगौ पक्स'नि एक्टआव ओमफ्राय एसे आलदा रोखोमनि रायज्लायदों थारमाने बेकग्राउन्डआव हिन्जावफोर दंमोन आरो बे हिन्जावनि बिमा बिफा जागोन बिसोरना माने ससियेल माबा होनो ना बिदिखौ थारमाने दाग नांगोन होनो होमबा बिदिनो ना दा हिन्जावफ्रा होनदों आरो बेकग्राउन्डनिफ्राय साब्रै साबासो हिन्जावनिया गामियाव समाधान जाबाय होनलायलायनाय खोनादों आरो ओमफ्राय बिदि खोनानायखाय आं होनहरबाय जेनेबा नोंसोर गाज्रि दा मोनसे आं नोंसोरखौ हेफाजाब होनो हाला होननानै आं फनखौ दानो दा आं बे मोननै घटनाखौ शेयार खालामनाया जाहैबाय बे मैया दाख्लैनिसो मथा मथि बे सप्ता खनसेनि गेजेरावनो जालांनाय बे मोननै घटनाया ओमफ्रायथ' बहुतथा हाजार हाजार घटना दंबावो जेखौ आंनाव जेनेबा फन फैया मानो होनबा आंथ' दा प्रटेक्सनबो अफिसार नंला आं जेनेबा गभर्नमेन्टनि मानसिबो नङा दा बर्थमान दा मेरला आनरिपर्टेड केसेसफोरबो थागोन बेबोथ' आनरिपर्टेडानो जाहैबाय जेनेबा आंनाव फैनायखायसो आं मोनथिनायखायसो जेनेबा आं नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनो हाबाय दा बेनो जाहैबाय जोंनि मानसिफ्रा आयेननि बेबस्था दंबाबो जों आयेननि हेफाजाबखौ लानो रोङा दा जोंनाव आरो मोनसे आयेन दंबावो आं बेखौ बारे बारे होनबोगासिनो जोंनाव SC/NST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट जुदि मालाय हारिया जुदि जोंनि गथ'फोरखौ लांखारलाबायदोंबा जिनाहारि खालामदोंबा सब समाय पक्स'जों पक्स'जों लोगो लोगो SC/NST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट 1989 खौ दादेरनानै होनांगौ होनबा मा जागोन बाहाय बै गथ'आ 8,25,000 मुलाम्फाखौ मोननाय जागोन माने बे अनसुंथाइखौ मोननाय जागोन बेहा एसेबाबो थानायनि गावनि राहाखौ बे बानायनानै लानो हायो बे फैसाजों दा बहुतथा दङ आयेननि जुदि जों हेफाजाब लायोबा जेनेबा नैबे चाइल्ड मेरेजनियाबो जुदि उन्दै बैसोआवनो जुदि सोरबा लांखारनानै थांनानै जुदि हाबा खालामदोंबा बेनाबो जुदि नोङो जोंना DLSA होनना बुङो डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिसेस अथरिटि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कर्टआव थाजोबो बियो दा बिथांमोननो नोंसोरो जुदि रिपर्टेड केसा जुदि रिपर्टेडबा ओमफ्राय चाइल्ड वेलफेयार कमिटि दङ ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि आन्दाराव थायो दा बिसोरनि जुदि माबा रिपर्ट हरोबा DLSA आव बिसोरो 60,000 to 80,000 बिदि मोनसे मुलाम्फा मोनो आरो बिसोरो दा बेफोरखौबो जों अनसुंथाइखौ लानो रोंनांगोन नङा होनबा दा नंखायनो आङो बारे बारे मानसिफोरखौ जेब्ला आंनि हेफाजाब बियो आं बारे बारे बुङो रिपर्ट खालाम केसेसफोरखौ रिपर्ट खालाम जेब्ला रिपर्ट खालामनो सोलोंगोन ना जोङो होनबासो सिस्टेमेटिक जालांगोन जोंनि मानसिफ्रा होनबासो बुजिलांगोन जोंनि हिन्जावसाफ्रा जोंनि गथ'साफ्रा होनबासो मिथिलांगोन दे माया गाज्रि माया मोजां दा बेखौनो होननानै आङो नोंथांमोननिसिम आं खनसेबाव खुलुमबावो आङो नोंथांमोननिसिम खनसेबाव होनो लुगैदों
अन्नानै गामिफ्राव माबा मोनसे केस जायोबा गाज्रिफोर केस जायोबा हिन्जावसाफोरनि एगेन्स्टै बा जिखुनु गथ'साफोरनि एगेन्स्टै माबा मोनसे गाज्रि हाबाफारि जायोबा बा नुदोंबा नोंसोर खोनादोंबा अन्नानै खाथिनि थानायाव रिपर्ट हो जुदि थानानि मानसिया जुदि नोंनि एफआइआर खौ रेजिस्टार खालामाखैबा नोंसोर डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिसेस अथ'रिटिनाव हेल्प लानो हागोन जिखुनु कर्टआव फैनानै डिएलएसए आ अबेहाय होननानैल' सों बाहाय नोंसोर हेल्प लानो हागोन आरो नोंसोरनाव फैसा गैयाबा जोंना डिएलएसए आनो बेखौ हेल्प खालामनानै होयो बिना मुल्यनि नोंसोरनो उकिल हायार खालामनानै होगोन आरो डिएलएसए निफ्राय बेखौ फ्रि लिगेल एड होननानै बुङो आरो दा नोंथांमोना अन्नानै गोसोआव ला गामिफ्राव जुदि गाज्रि हाबाफारिफोर जादोंबा बेखौ रिपर्ट खालाम अन्नानै